फोरनिसिम गोजोननाय गाहाम हामग्लायनाय बावहरबाय लोगोफोर। बैसागु बोथोरनि फुंनि समावनो मोनसे न'खराव जोबोद दावराव, बुलाय बुसाय, गथ'फोरा गाबख्राव गाबसि। गिदिर मोनसे गन्द हिनजावखौ बुबायना। दा बेफोर गासिबो बैसागु बोथोरनि थाखाय आङो एसे एक्सप्लेन खालामना होनो। खुसियावबो निसा, दुखुआवबो निसा, हौवाफोर मानसिया। बैसागो बोथोरनि गासिबो मोसानो न'खर न'खर मोसाबायनो लुबैयो, मोनसे ढौ नालाय। दा हमस्याया सोरा जायो? हिनजावफ्रा लोगोफोर, हिनजावफ्रा जायो हमस्याया। हौवाया लोगोफोरजों एकदम मोसाहैबाय, ओरैबायदि निसा लाबाय, गाव गावनि देहाखौ गारसोमनानै रंजाबाय, मोसाबाय। खिन्थु हिनजावा हदाय हौवानि फारसे टेनसन थायो, जाहा हौवाया, जाहा मालिका बहा थांखो, निसा लोंना बहाबा गोग्लैना थायाखैथ', सोरजोंबा माने खोथा बाथ्राफ्रा दान्थे बिदान्थे जाना नांलायनाय जायाखैथ'। सासे हिनजावा हदाय हौवानि बेबायदि टेनसनाव थायो, गाव उदां भाबै माने मोसानो रंजानो मोना। आरो बै न'खराव मानसिफोरा फैगासिनो दङ बैसागो बोथोरनि मागिनो मोसानो, बिसोरखौ रिसिभ खालामनो, बिसोरनि जानायनि बेबस्था खालामनो, बिसोरजों सावरायनो। टिम मोनसे थांनायनि उनाव माल माथा सुलाय, आख' माने गुबुन फैलाय, माने हिनजाव मानसिफ्रा बैसागो बोथोराव जिरायनोनो मोना। बिथिं हौवानि टेनसन, खामानियानो माने अत्याचार खामानि जायो हिनजावफ्रा। स' हौवाफ्रा बेनि सायाव जेबो सिन्था खालामा। माखासेया गोसोबायदि उदां उदां माने बाहेराव मोसागासिनो, रंजागासिनो, हराव निसा लानानै फैनोसै। हा नोंहालाय मानो एसेबां निसा लायो? बिदि बुंबा दाय जालायनोसै दा। स' आं बेखौनो बुंनो नागिरदों लोगोफोर, एसे जथन ला हिनजावखौबो, रंजानो एसे चान्स हो नों नोंनि गथ' गथायखौ, हिनजावखौबो एसे खामानियाव एसे हेल्प हो। गासै खामानिखौ ज्राब गारनानै नोंथाङा बाहेरायाव थांबाय, इन्जय खालामबाय, नोंनि हिनजावा न'आव गुलि गुलि खामानि मावसोम मावसोम, आरो गुबुन फारसे मेन्टेल टेनसन। एसे ध्यान खालामदो। बैसागो बोथोरनि नों गोजोननाय लानोबा नोंबो हिनजावनो गोजोननाय हो, आरो नों हिनजावा गोजोननाय लानोबा नोंबो हौवानो गोजोननाय हो। हायोब्ला बोराय बुरै मोसा। बैबायदि आं फुङाव नुनायफोरबायदि बांद्राय गावखौ गब'होलायनानै निसा लानानै फेग्रब फेग्रब बुलायलायनाय मोनसे सिटुवेसनाव लाबोनाङा। बेखौनो बल'सो आङो बुंनो सानदों, एसे खायाल खालाम गथ' गथायखौ, हिनजावखौ। थेलाजों रोगालायनाय जायाबानो जाबाय दै। आरो बैसागो बोथोरनि मुङाव घरे घरे अफ्रि होगोन ना, बैसागो बोथोरनि अफ्रिया मानसिखौ निसा लाजेननायनि गुबै लामा। जेनेबा माने निसा बुस्थु नङा आरो, अफ्रिसो होननानै उन्दै उन्दै गथ'फोरनोबो जोंनि गोरों गोराफ्राबो जाहोगोन, बिमा बिफायाबो जाहोगोन, जेबो माने प्रटेकसन होआ। बेनो गुबै, नोंथांनि गथ'आ बेनो गुबै जे निसा लाजेननायनि गुबै आगानसे सुरुवात। बेनिफ्रायनो अफ्रिनिफ्रायनो सुरुवात जागोन नोंथांनि फिसाज्ला फिसाजोआ। बेखौबो चान्स होना माब्लाबाबो। गोजोन्थों, रंजा, मोजां, खुसि, सेफटि, सेफै, मान सनमानखौ लानानै। बाय।